दिनै उदांस्रिनि आलारि प्रेम सिंह ब्रह्मनि 20थि थैनाय सान। चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय उदांस्रिनि आलारि प्रेम सिंह ब्रह्मनि मांखरथावनियाव 20थि थैनाय सान फालिदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथियो। बिथां हाग्रामा महिलारिया मांखरसालियाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावो। उदांस्रिनि आलारि प्रेम सिंह ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय जौगाथाय आरो थामोनथायनि थाखाय खामानि मावलांदों आरो गेदेमाया गासै हारिनि खामानि मावनानै थांदों। गेदेमानि होलांनाय बिहोमाफोरखौ लानानै हारिनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै फोरमायो हाग्रामा महिलारिया। दिनै जोहोलाव प्रेम सिंह ब्रह्म उदांस्रिनि आलारि बिथांनि डेथ एनिभार्सारि बेखौ जों बयबो बिटिसि हिसाबै बा बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जोङो बेखौ फालिदों। गासिबो MCLA EM आरो बे ओनसोलनि गासैबो सुबुंफोरखौ लानानै जोङो जयैनो बे डेथ एनिभार्सारिखौ बे गोसोखां सानखौ इतिमध्य जोङो फालिखांबाय, बिबार बावखांबाय आरो बिनि उनाव जोंहा दङ दा पाब्लिक एड्रेस। बिनि उनावनो जोबगोन आरो आङो बे पाब्लिक एड्रेस जोबखांनायनि उनाव मैया जालांनाय घटनाखौ नायबिजिरनो होननानै रौनिखाथायाव थांनो ओंखारदों। दा जायखिजाया जोंना बेनो जोहोलाव प्रेम सिंह ब्रह्म उदांस्रिनि आलारि होनबा बयबो बर' सुबुंल' नङा, गासै आसामनि सुबुंफ्रा बयबो बुजिगौ। प्रेम सिंह ब्रह्मनि जिथु बर' समाजाव बा आसामाव जिथु कन्ट्रिबिउसन बेखौ बयबो मिथिगौ। मानो होनोब्ला जेब्लानाखि आसु आन्दलना आरम्भ जादोंमोन, बिथां प्रेम सिंह ब्रह्मनि गोबां कन्ट्रिबिउसन दं आसु आन्दलनाव। बिनि उनावसो बे जोबखांनायनि उनावसो जोहोलाव प्रेम सिंह ब्रह्म उदांस्रिनि आलारि बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों एखेलगे थाफानानै आन्दलनखौ दैदेनबोदों आरो बिथाङा खालि बर'निल' नङा, गासै सुबुं माहारिनि थाखाय मोजां बिथोन होलांदों जे जोंनो उदांस्रि नांगौ थांनानै थानायनि थाखाय, बयहाबो मोन्थाय दङ। बे बोसोनखौ जोंनो होलांदों आरो बे बोसोनजोंनो जोङो गोबां सम बिथां गैयै समावबो जोङो आन्दलनखौ सालायबोदों। थांखिया जाहैबाय बर'जों लोगोसे गासिबो जाथि जनगोष्ठीया जाहाथे गावनि मोन्थायखौ लानानै थांनानै